सोर जाखो दे बिबायारि नोङो दे आं फै नोंखौ लेंहरबाय नों थांनानै फैनो हागोन फै दे हामबाय दे दे नों माबाफोर मोननो फैदों नामा आंनियाव गोजाननिफ्राय फैदों ना गोजाननिफ्राय दे दे मोजां फै आंनियावथ' बयबो फैनो हागोन खाना खुजा लेंग्रा लेंग्रि हावरिया मावरिया गासैबो फैनो हागोन मानोना बे जायगाया बयनिबो थाखाय आंबो सासे नोंबादि दुखुथियामोन नोंबादि आंबो सानसे मालायनि दरखं बिबाना जादोंमोन नों बिबायारि फैनाय मानि आंनि न'आव इसोरानो आलासि महरै फैबाय जेरै बै समाव आब्राहामाबो इसोरनि मुङै जाय बै समाव आलासिफोरखौ नाजावनायाव इसोरखौ नाजावनो मोन्दों सासे बिबायारिखौ सोरबा दुखुथियाखौ नाजावनो मोननाया जादों इसोरखौनो नाजावनो मोननाय नों बादि सासे दुखुथिया सुबुंखौ मालायनि दरखं बिबाना जाग्रा सुबुंखौ आंनि दरखं मोखाङाव हाबफैनाया इसोरनिनो आगान खारन आं जोबोर गोजोननायजों नोंखौ नाजावो आफा नों आंनि न'आव फैबायब्ला इसोरानो फैबाय बेनिफ्राय नों माबा मोनसे मोननो लुबैना फैदों ना नों बयनिबो दरखं बिबानानै जायो नामा बबाव बिबाना जायो जेरावबो थाङो आं जेरावबो बिबाना जायो मा बिबायो नोंलाय मालाबा माइरं गैयाबा माइरं बियो दरखार नांबा फैसा बियो न'खराव नोंहा जोबोर हावरिया नामा हावरियानोसै दे फै अब्ला नोङो सिन्था खालामा नों आंनि न'आव थ' बे फारसे जों आवगायलांगोन आं नोंनो थाखाय दान्दिसेब्लाबो आं जिरायनो जायगा होगोन नोंनि थाखाय जा हायो आं नोंनो गरसे गरनैब्लाबो आं दान होगोन फै नोङो आंनि बै फारसे फैदो नोङो नोंथ' जोबोद दुखुथिया ना फै नोङो इसोरनि नोंबो सासे सुबुं इसोरा नोंखौबो सोरजिदों ओंखायनो आं नोंखौ आलासि महरै नाजावनायाव इसोरखौनो नाजावनो मोनदों बेनिखायनो नोङो फै नों मा दे बहा जिरायनो नोंलाय हायाव जिराया हायाव नङा सेराव जिरायसै सेराव जिरायदो दे नोङो आंना बे गासैबो समान नोङो जिरायदो दे सेरावनो जिरायदो आं नोंनि थाखाय दे नैबे साथा लावथि नोङो अखा हायोब्ला बे साथाखौ नोङो ना अखा हायोब्ला बे साथाखौ नोङो हमो सान्दुं दुंब्लाबो हमो आरो बेनिफ्राय बे लावथियाथ' नै नोंनि लामा थाबायनायाव नोंनि गोबांथार न'खरफ्राव थानाय सैमा मावजि बायदिसिनाफोरबो लोगो मोनोना दा आच्चा आं नोंनाव सोंनोसै आच्चा दे आफा नोंनि नामा मा नाम आंनि खुला बेनिफ्राय नों बबे जायगानि सनिबाथाबारि बेनिफ्राय अदालगुरि डिस्ट्रिक्टनि उदालगुरि आच्चा नोङो बबे धोरोमनिमोन माबा बापटिस्ट धोरोम आच्चा ख्रिस्टान धोरोमनिखा नोङो आच्चा नों खय बोसोर बेबायदि मालिनि दरखङाव बिबायनानै नोङो माइरं जा गरनैसो फैसा मोनो बिबायना जाना खय बोसोरसिम जाखो नोङो 20 बोसोरा जाबाय आं 20 बोसोरसो जाबाय नोङो मालिनि दरखं बिबायनानै जानायाव आच्चा नोंहा गथ'फोर साबसे दं गथ'फ्रा सानै दङ आच्चा हिनजाव सासे हौवासा सासे बेनिफ्राय बे गथ'फ्रा दा मा मावो दा गथ'आ सासेया ओइ माबा हरसिंगा देवलगुरियाव दखानाव थाहैदों आच्चा बेनिफ्राय बेल'सो नायनायालाय आंहा बे आच्चा आं नोंनियाव आरो सोंबावनो लुबैदों नों सासे दुखुथिया मालिनि दरखं बिबायनानै जानाय
आच्छा नोङो नोंहाथ' आखाइबो दं आथिं दं नोंहा हा हु दंना गैया फालाय हाया एसे दङ ओमफ्राय दा गैला आं मोसाखौ बुङा बेनिफ्राय नोङो देग्लायखौ मावनो नामायदों आरो मावनो नांनायमोन दा मादों मावगोन जादों आरो मोसौबो गैया आच्छा नोङो बेबायदि बिबायनानै जानायाव सोरनिबा न'खराव अननाय मोनोना मालाबा बिदिनो दुखुबो मोनो मालाबा रायजानाय मोनो माना गोबां अननायफोरखौ बांसिन मोनो नोंलाय गोबां अननाय मोना अननाय गैया आंलाय नोंखौ अनो ना अना नों माब्रै आंखौ अनो होनना बोरै मिथिखो आंबोथ' जानांगौ अन्थाइ बिखा जानो हागौ आंबोथ' जानो हागौ नोंखौ रायग्राबो जानो हागौ माब्रैनिफ्राय अननायखौ नों मिथिगो नोङो आंनाव फैबाय थानो मोजां मोनो नामा नोंनिबायदि आरो रावबो अननाय गैला माब्रै मिथिखो नों आंखौ आंथ' बिदि अन्थाइ बिखाबो जानो हागौ ना मा नों आंनिफ्राय माबाफोर मोनदोंमोन नामा आगोलाव फैबानो फैसा हरो कमल बायना हरबाय दख'ना बायना हरबाय मालाबा दख'ना हरदोंमोन नामा हरबाय दा सोर आरो बेजों लोगोसे गोजां बोथोराव माबाफोर मोनदोंमोन नामा नोंलाय बे जायगायाव फैनानै हा गोजां बोथोरावथ' मा मोनलांदोंमोन नोंलाय ब्लेंकेट ब्लेंकेट गांसे हरदों गोसोआव फैदोंना नोङो गोसोआव दं सानसे समाव गोजां बोथोराव नों गोजांनो हायैनि आं नोंनो अननानै ब्लेंकेट गोदान बायना हरदोंमोन बेजों लोगोसे आंनि बिहियाबो नोंनो दख'ना गोदान नोंनो हरदोंमोन न'खरनि थाखाय आरो बेजों लोगोसे माखासे गाननाय जोमनायबो मोनबावदोंमोन नामा नोंलाय लंपेन्ट गस्लाफोरबो हरदोंमोन आंनि गाननायखौनो आं नोंनो हरनानै हरदोंमोन गोसोआव दं नामा बेखौनो लानानै बुंदों नामा बावाखै आं नाथाय बेजोंसो आंनि अननाया नोंनो थोजासे आं हरनो हायाखै आं नोंनि जेरैबायदि अननांगौ आं हायाखै नाथाय नोङो सानदों नाथाय बेखौनो नोंनि थाखाय हावरियाफोरनि थाखाय गस्ला गांसेयाबो बेबो अननाय हावरियाफोरनि थाखाय ओंखाम खबसेयाबो बेबो इसोरनि अननाय हावरिया दुखुथिया बिबायारिफोरनि थाखाय माइरं खेन्दासेयाबो बेबो इसोरनि अननाय बिसोरनि जिउआव बिदि साननाय दंना मैखुनाव बेबायदि साननाय नों बेबायदि गुबुननि न'खरफ्रावबोथ' मोनोबो जानो हागौ गोबांथार जेरावबो मोनाखै आं अननायफोरजों नोंखौ जेनेबा अननायफोरजों रांखावरि हरनो हायाब्लाबो गोदै बाथ्राफोर नोंखौ गोदै रावफोर खोनानो मोना गुबुनफोरनि न'खराव नोंजों बेबायदि जिरायनानै बैसोर गोनां गिदिरफ्रा नोंखौ बेबायदि दाव दाव खालामा दाव दाव खालामा ना खालामो जानो हागौ माबायदि खालामो गुबुनफ्रा सोरबा बिबायारिफोर थाङोब्ला नोंखौ माबायदि आखलै बाहायो देनाय एसे बुंनो हागोन नामा नोङो देनाय बुंनाय गुबुन माखासे गोनां गिदिरफोरनि आखुथायफ्रा माबायदि बेखौ एसे नोङो गावनि गोरबो मैखुनाव नोङो 20 बोसोर मालायनि दरखं बिबायनानै जानायाव नों माबायदि मोनबोदों बेखौ एसे बुंनो हागोन नामा देनाय सोर सोरनिफ्राय माबायदि अननाय आरो सोर सोरनिफ्राय माबायदि गाज्रि आखुथाय मोनबोदों बेखौनो बुंनो हागोन नामा देनाय बुंनाय बुंनो हागोन आं दे बुं दे बुंनाय बांसिन गिदिर गोलावफ्रानो रावनिबो नामखौबो मख'नो नाङा सोरबा नोंखौ बेबायदि बुंनो नाङा जायगाफोरखौबो मख'नो नाङा नाथाय सोरबा गोनां गिदिरफ्रा नोंखौ माबायदि आखुथाय बेखौ आं मिथिनो लुबैदों गैयासो बांसिन बुङो गैयासो बांसिन बुङो गैयाखौ बांसिन बुङो दंब्लाबो गैयैखौ बांसिन बुङो आच्छा 10 थाखा थाइबा बिदिसो हरगोन आच्छा आंबोथ' नोंनो थोजासे हरनो हाया मानोना नोंनि दुखुखौ आं मिथिगौ दा बेजों लोगोसे नोंनो गाननाय जोमनायफोरबो दख'नाफोरबो लंपेन्ट गस्लाफोरबो हरबाय नामा सोरबा ना हराखै हराखै आं नोंनि जे गोजां बोथोरनि समाव ब्लेंकेट हरबाय बेफोरबायदि हरबाय नामा गुबुनफ्राबो हराखै जिसुआ बुंदों आंनि मुङै सोरखौबा जिसुआ जेरै माथाइनि 25-30 जों फरायब्ला मोनो এই अनजाग्रा फिसाफोर नोंसोर आंनियाव फैदो नोंसोर मेन्दाफोरखौ बे आगदाथिं आरो बोरमाफोरखौ बे आगसिथिं फैदो फिसाफोर आंनि थामथिं खालामनाय जायगाखौ एसे आवग्रिफै मा बुंदों बेजों मा फोरमायदों आं जेब्ला उखैदोंमोन बे समाव नोंसोर आंखौ जाहोदोंमोन आं जेब्ला मालायनि दरखं बिबायदोंमोन नों आंखौ एसे अनदोंमोन जेब्ला आङो लंथं फाथंमोन बे समाव नोंसोर आंखौ गानहोदोंमोन जेब्ला आङो जोबथेसालियावमोन
अब्ला बे समाव नोंसोर आंखौ नायदोंमोन बै गोथार बाइबेला जोंखौ मा फोरमायदों बे संसाराव सोरबा हावरिया सोरबा दुखुथिया सोरबा बिहेबियारि सोरबा बिदिनो दुखु गोग्लैनायफोरखौ जा हायो हेफाजाब होनाय अननायानो जादों इसोरखौ अननाय बेनि थाखाय इसोरा गेदेर जोंनो बान्था होयो बे बान्थाया सोरगो रायजोआव दा बेनिखायनो नाथाय बिदि होननानै आं दिनै नोंनोथ' थोजासे आं हरनोबो हायाखै दा बेनिखायनो सोर बे गोथार बाइबेला जोंखौ फोरमायदों बेखौ लानानैसो आंबो नोंनो दिनै जा गरफा गरनै गोजां बोथोराव जेरै ब्लेंकेट आरो बिदिनो नोंनि गाननाय जोमनाय लंपेन्ट गस्लाफोर हरो मालाबा बेजों लोगोसे आं नोङो गावनि जानायखौ मालाबा आं नोंनो जाहोनाय जायो बेबायदिनो बे बै गोथार बाइबेला आंखौ फोरोंदों दा बेजोंनो सोरखौबा अनोब्ला इसोरखौनो अननाय सोरखौबा आङो गोजां बोथोरनि समाव सि गांसे होनानै इसोरखौ अननाय बेनिखायनो दिनै नोंनि गोसोआव दङना बै समाव जा एसे अननायजों आं नोंनो गरफा गरनै दान हरनाय दिनैबो आं नोंनो थोजासे हरनो हायाब्लाबो आंनि गोरबोनि अननायखौ आं नोंनो होगोन बेनिफ्राय दा नोङो दिनै बे आंनि न'आव फैनानै माबायदि गोजोननाय मोन्दों जिउआव गोजोननाय मोनदोंना मोनाखै आं नों दिनै सम फैयोब्ला धोरोमनि बाथ्राबो रायलायो गावनि न'खरनि बायदि गावखौनो गावनि बिफा बायदि सानना नोंखौ आङो नाजावो दिनैल' नङा दा बेबायदिनो गुबुन न'खरावबो बेबायदि नाजावो खोमा ना बेबायदि अननायजों नोंखौ गावनि बिफा बायदि साननानै गावनि न'खरनि बायदि साननानै दिनै बिबायारि महरै नों आंनि न'खराव फैदों आलासि महरै फैदों इसोरानो आंनि न'खराव आगान फैदों बेखौसो आङो जिउआव मोनदांदों बेनिखायनो दिनै आं नोंखौ नाजावनायाव खुसि नोंखौ नाजावनाय गोजोननाय मोन्दों दा बेनिखायनो आंहा नोंनो होनो जेबो गैया नोंनो जा हायो आं गरनैसो नैबे रांखौ आं हरनो नागिरदों नों बिजोंनो खुसि जा दा जेरै आङो दा बेखौ आं नोंनो अननायनि गेजेरजों आं बेखौ अननायनि गेजेरजों गरफा गरनै बेखौनो लानानै नोङो खुसिजों नोङो बेखौ नाजावनानै नोंनि दिनैनि थाखाय आं बेखौ होबाय दे नोङो इसोरखौ मुङै इसोरनि मुङै बे गरनैसो दानखौ नोङो नाजावदो बेनिफ्राय नोंनि मेगनाव मानो मोदै गनो नागिरदों मानि थाखाय मोदै गगारो आरो सान्दुं गोसाबा सान्दुं गोसाब्लाबो आरो बेनिफ्राय खुसिजोंबो आरो दुखुजोंबो नोंनि मेगनाव दुखुजोंबो माबायो दुखुजोंबो गयो नोंहा गोबां दुखु दं नामा सोरजोंबा नासयजानाय मुगैजानाय गोबां मानसिफोरनि मुगैजानायफोर दं नामा नोंहा सोरबा न'खरनि मानसिफोरजों गामिनि मानसिफोरजोंबो नों बेफोरखौ गोसोआव लानो नाङा इसोरनि गासैखौबो निमाहा होजोब जेसेबां शत्रुफोरखौ गावनि आंगो लोगो खालामो बाहाय बांसिन गोजोननाय दं शत्रुफोरनि थाखाय बांसिन बिनांगौ मिथिबाय जिसु ख्रिस्ट'आ जेरै गासै शत्रुफोरखौ बुंदोंमोन अ आफा बिसोरखौ अननाय निमाहा हो मानोना बिसोर गावसोरनो मा मावदों जेबो मिथिया शत्रुफोरनि थाखायसो बे बिदों जों बे हादोराव नासयजागोन मुगैजागोन सै खालामजागोन मिथिबाय बे गासैबो सै खालामजानाय मुगैजानाय नंखाय दायाव बखिजानाय बे गासैबो बोर गोनांसो बोर मोननाय मिथिबाय दिनै नोङो बुहुमनि गेजेराव 100 जन मानसिजों बखिजादों निन्दिजादों नंखाय दायाव हमजादों बे गासै 100 जन मानसिनि बोरा नोंनाव फैदों आंनि जिउआवबो बेखौ साननाय फैयो शत्रुफोरखौ नों अननांगौ शत्रुफोरनि थाखाय बिनांगौ नंखाय दायावनो बदनाम मोनदोंब्ला नंखाय दायाव होसोजादोंब्ला मिथिबाय गोदोनि गोथारफ्रा मा खालामोमोन बांसिन जिसुनाव बिसोर बिनानै लायोमोन अ प्रभु नों जेरै दाय गैयालाबानो नोङो सिखुजाबाय दाय गैयालाबानो नोङो आथिं आखाइयाव गाजर जाबाय नोङो नंखाय दाय हमजानानै सिखाव बादि दाखाथि बादि दाय हमजानानै नों बाब्राब खुस दंफां आलायजाबाय आंनो बे दुखुखौ हो होननानै जेरै गोदोनि गोथारफ्रा बिनानै लायोमोन गोथार फ्रान्सिस आसिसियाबो बे बिनानै लादोंमोन अ प्रभु गासै दुखुमानिखौ आं मोनजोब्बाय नाथाय मोनसे दुखुखौ आं दाबो मोनाखै नों बादि दुखु सैनो नों बादि मुंख्लं जानो नों बादि आंखौबो बेबायदि आथिं आखाइयाव गाजर दोनो आं बेखौ मोनाखै जेब्लासिम आं बे आथिं आखाइ गाजर जानाय जेब्लासिम आं मुंख्लं जाया नोंनि मुङै बुथार जानो हाया नोंनि मुङै आङो मुगै जानो लुबैयो नोंनि मुङै नंखाय दाय हमनानै आङो बिसार खालामजानो लुबैयो नोंनि मुङै आङो होसो जानो लुबैयो नोंनि मुङैनो आङो आथिं आखाइ
गाजा जानानै मुंख्लं जाजानो लुबैयो जेब्लासिम नों आंनो बे दुखुखौ होआ अब्लासिम आंनि जिउआव गोजोननाय मोना आरो गोथार फ्रान्सिस आसिसआ जेब्ला बे बिबाय थायोमोन आरो मा बिबावदों बेलाय गोथार फ्रान्सिस आसिसआ बे बिबावदों नों जुदि आंखौ गावनि असे फिसा बादि एबा गावनि थार सोलोंसा बादि सानना लादोंब्ला आंनो बे दुखुखौ हो बेबायदिनो गोथार फ्रान्सिसआ जेब्लायबो बे दुखुखौ बियो जिसुनाव बिनानै लायोमोन नोंनि दुखुखौ आंनोबो राननानै होदो नाथाय बे गोथार फ्रान्सिसआ बिनानैसो लादो जोंथ' बे दुखुखौ बिनानै लाया जों माबोरै सुखआव मोनजागोन जों माबोरै सुखआव थांनानै थागोन जों माबोरै बेबायदि गोजोन मोनगोन जों माबोरै राजा जानो हागोन जों माबोरै क्रुस बेबायदिनो क्रुसनि सिङाव जों थानो नागारै दुखु सैनो नागारै जों माबोरै क्ररपति जानो माबोरै गोजोननाय मोनगोन बेफोरखौल' जों हास्थायनाय इसोरनाव बियो नाथाय दुखुखौबो जों गोथारफोरबादि बिनानै लायोब्लासो बेयो गोथार जायोनो आरो बियो मोनो सोरगो रायजोआव गिदिर बान्था मिथिबाय आरो बिनि बान्थाया बे बान्थाखौ जों मोननो नाजानांगौ बे जोङो मोजां खामानि मावनानै जुदि मोजां बान्था मोनो जानो हागौ जोङो जिसुनि मुङै जुदि गिदिर बान्थाखौ मोननो लुबैयोबा दुखुनि गेजेरजों सैनायनि गेजेरजों सहायनायनि गेजेरजों शत्रुफोरनि थाखाय बांसिन बिनायनि गेजेरजों अब्लासो बांसिन सोरगो रायजोआव गेदेर बान्थाखौ मोनगोननो बेनिखायनो आं दा नोंनाव खावलायो नोंनियावबो गोबां सोरबा शत्रुफोर दंब्ला नोंखौ दरखं मालायनि दरखंखौ बिबायना सोरबा हावरियाखौ मुगैदोंब्ला नोंखौ बिबाय रायना मुगैदोंब्ला बिसोरनि थाखाय बिनानै होदे दरखं मोखाङाव बिबायनो थाङोब्ला सोरबा मुखैदोंब्ला बिसोरनि थाखाय बिना रावखौबो साव दाहो रावखौबो गाज्रि दाबुं मोनाब्लाबो मोनब्लाबो नोङो बिनि थाखाय इसोरनाव गथायनानै नोङो बिनानै थां अब्ला नोंखौ बोर मोनगोन सोरगो रायजोआव नोङो बान्था मोनगोन जेरै नोंथ' बै लाजार बायदि आखाइ आथिं गारे ब्रेव ब्रेवथ' गैया बै बिबायारिया लाजारा जेरै आथिं आखाइयाव गारे ब्रेव सैमाजों सोलायना जाबावदों गोना गिदिरनि आग्लायनाय आदा गुदाखौसो जादों सि गैया मुरि थसे गैया जानाय आदार गैया अब्लाबो दिनै लाजारा इसोरखौ जेब्लासिम अब्लासिम बे थैजासिम बे इसोरखौ दाव दाव खालामना खुलुमदों आरो बिनि जिउआ इसोरनियाव सोरगो रायजोआव आब्राहामजों गोथारफोरजों लोगोसे बाम जानो मोन्दों बेबायदिनो नोंबो बे संसाराव थांना थानायाव इसोरखौ खुलुमनायाव नोङो बिदिनो सोरबा नोंखौ मुगैग्रा दरखं मोखाङाव बिबायनायाव सोरबा नोंखौ होसोदों थानानैबो गैया होननानै नोंखौ थगायदों बे गासैखौबो निमाहा होनानै नोङो आवगायलांबाय था इसोरा नोंखौ बोर होगोन दे आं नोंनो दसे उनावहाय न'निफ्राय एसे जा साहा गरदसे लोंलाबाव दे नोङो दे अनजाग्रा गासै फोथायरि आइ आफा आरो बिदा फंबायफोर दिनै आंनि न'खराव बिबायारि महरै सासे सुबुङा सासे बिफाया आगान होफैदों बे बिबायारिखौ आं दिनै नाजावनायाव इसोरखौनो नाजावनाय गेने फोरबोआव बुंदों सोरबा आं नुयै सोरखौबा नाजावब्ला बे इसोरखौनो नाजावनाय सोरबा आंनि मै गिलाससे गुसु दै होब्लाबो बिनि मोननांगौ सोरगोआवखा बे गेदेर इसोरनि बोसोनफ्रा बाइबेलनि बोसोनफ्रा जोंखौ फोरमायदों बेनिखायनो अनजाग्रा आइ आफारि बिदा फंबायफोर जोंनि दरखं मोखाङाव सोरनिबा लांगोनायाव सोरबा बिबायारिफोरखौ जोङो मुगैनो नाङा बिसोरखौ जा हायो अननायनि गेजेरजोंबाबो गिलाससे गुसु एबा अननायनि गेजेरजों बिसोरखौ जानाय एसे गैयाब्लाबो गोदै बाथ्राफोर बुंनानै जों बिदाय होयोब्ला इसोरनि बोरखौ मोनगोन दिनै आङो जाय आंनि न'खराव फैनाय बे बिबायारिखौ आङो दिनै गरनैसो रांजोंब्लाबो बेजों लोगोसे आरोबाव एसे लोंनाय साहा गरदसे आं बानायगासिनो दङ आङो नै नोंथांमोना फैदो बे ओंखाम संग्रायाव आं दा बे साहा फुदुंनायखौ नायनोसै माने बिनि मुङै नै साहा जाय नानिया बे जोबोर बेबो इसोरखौ अनग्रा दाव दाव खालामग्रा जाय जोंनि दुखुथिया बिबायारिनि थाखाय एसे लोंनाय आरो एसे बिस्कुट जों लाना थांगासिनो फैदो नानि सना नोङो बिनि थाखाय नोङो होफैदो जों दा दान्दिसे उनाव बेनो जोङो बिबायारि महरै फैदों नाथाय बे बिबायारि महरै फैदोंब्लाबो इसोरनि मुङै बे इसोरनि सासे सुबुं बेनिखायनो इसोरनि सासे सुबुं हिसाबै जों बेखौ अननायजों जोङो नै जा हायो बेनि जानायफोर जोङो होगोन नै नों बेखौ नोङो नाजावदो आफा मानो बाइबेलावबो बुंदों आंनि मुङै सोरखौबा गिलाससे गुसु दै होब्लाबो बे मोनखाबाय बेनिखायनो नों अननायजों दे नों इसोरनियाव आर'ज खालामनानै नों बेखौ नाजावदो दे नोंनि आर'ज खालामनानै दे नों बिनानै ला बिनानै नोङो लोंदो बिनानै जादो दे
फोरबो बे गासै जानाय मुवाफ्रा नोंनि आखाइजों दाजानाय आंनि न'खराव जेरै बिबायारि महरै सासे आलासि सुबुं महरै फैदोंमोन बेखौ नोङो बोर होदो आरो बे जानायखौबो बोर होदो मानो फोरबो आं जेब्ला उखैदोंमोन बे समाव नों आंखौ जाहोदोंमोन आं जेब्ला लंथं फाथंमोन बे समाव आंखौ गानहोदोंमोन गोथार बाइबेलाव जेरै नोङो रोखा रोखा जोंनो बे फोरोंदों जेरै बे दुखुथिया बिबायारिखौ एसे साहाजों एसे जानायजों दिनै बेखौ नाजावनायाव फोरबो नोंनि मुङै आं बेखौ नाजावनो हाबाय बेखायनो फोरबोनि बे जानायखौ नोङो बोर होदो बे लोंनायखौ बोर होदो आरो बे दुखुथिया सुबुं बिबायारिनोबो बे जानायजों बिनि उदैया सुफुंनानै फोरबो नोंखौ बे बाखानो हानाय बायदि आरो नोंनि जोबनाय गैयै बोरा बेनाव थानाय बायदि बेखौ बिबाय जेनेबा खांग्रा फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आमेन दे नों बेखौ लोंदो दे बेखौ जानायखौ नों जादो दे नोंनि जा नोंथ' उखैनानै फैदों ना नों गोबावसै उखैनानै फैदों दे बेखौ जादो जानानै बेखौ जा उखैनानै फैदों बेखौ जादो दे नोङो दिनै आंनि न'खराव फैनायजों लोगोसे बे एसे मोनजानायखौ मोनजानानै नोंनि जिउआव माबायदि गोजोननाय मोनदों बुं गोजोननाय मोनदोंना मोनाखै मोजां गोजोनदों दे नोङो जादो आरो बेनिफ्राय गोजोननायजों नोङो जानो हागौ नोङो सोरनिबा दरखमाखौ नों बिबायनो थांफिनबावसिगोन ना जा हायो दिनै गेजेराव सान हाबनायसिम मालायनि दरखम बिबायनानै नोङो बेनो जा गरसे गरनै मोनाब्लाबो मोनब्लाबो इसोरखौ हामबाय हो बे जादों नोंनि जिउआव थानो नांगोन दे जादो अनदायगाफोर दिनै बे दुखुथिया बिबायारिया आंनि न'खराव फैनानै दिनै बियो एसे जानायफोरखौ जागासिनो दङ बेनिखायनो जों बे दुखुथिया सुबुंनि थाखाय जोङो बिनो नांगोन सोरबाफोर बेखौ दरखमाखौ नाजावोब्ला अननायजों जा हायो नोंथांमोनाबो बिथांनो हरनो नाजा गैयाब्लाबो गिदिर बाथ्राफोर बुंनानै गिलाससे गुसु दैफोर होनानै जाहाथे इसोरनि बारा नोंसोरनि न'खराव गोग्लैनाय बादि नाथाय जोङो सोरबा दुखुथिया बिबायारिखौ जों मुगैयोब्ला इसोरखौ मुगैनाय सोरबा बिबायारिखौ जोङो गाज्रि बुङोब्ला जोंनि गैयैखौ हावरियाखौ अननायखौ जुदि नेवसिगारोब्ला अब्ला जोङो इसोरनि बोरखौबो नेवसिगारनाय जागोन बेनिखायनो गासै आइ आफारि बिदा फंबायफोर जों गासैबो इसोरनि फिसाफोर रावबो रावनिबो धोरोमखौ रावनिबो जाथिखौ मुगैयाजासेनो धोरोम हारि गासैखौबो मुगैयाजासेनो अननायजों नाजावनायाव इसोरनि गेदेर बान्थाखौ इसोरनि बोरखौ जोङो सानसे मोनहैगोन बे मिजिंखौ थिनानै दिनै बे दुखुथिया सुबुंनि थाखाय आङो बे नाजावनो मोननायजों जोबोद रंजानायजों हामबायना आंनि दिनै नोंथांमोननिसिम आं बाहाय बिदाय लाबाय गोजोन्थों